mwidhwm बसुमतारिया फैनो गोसो गैयामोन ससियेल मिडियायावहाय नैबे साननैसोआव माने जि जाथाय जानानै थांबाय। हेलो लोगोफोर, जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय जे जानाखि ससियेल मिडियायाव गोबां माने गोसारगासिनो दङमोन आरोना, जे फेसबुकआनो जा इउटुबानो जा आरोना, जे mwidhwm बसुमतारि जे बिथांनि जे बिथाङा बुजादों होननायबो माने ससियेल मिडियायाव गोसारदों आरोना भिडिअ। जे बिथाङा बुजादों नामा बेखौथ' मिथिथ'ला। जे बिथाङा जानाखि mwidhwm बसुमतारि जे बिथाङा क्लियारिफिकेसन होदों जे बिथाङा ससियेल मिडियायाव फैया होननानै सानदोंमोन जे बुंनो थाखाय जे बिथाङा क्लियारिफिकेसन होदों जे बिथांनि चेनेलाव जे mwidhwm बसुमतारि जे बिथांखौ जे गोबाङानो माने बुंदों आरोना, जे जानाखि हाबा जानाय जे हिन्जाव जे बेयाव थांनानै माने लाइन मारिनाय आरो बिथाङा हाबाबो जाबाय होननानै जे गोबाङा माने शेयार खालामदों। बेखौथ' मिथिथ'ला आङो जे बिथाङा हाबा जादों ना मा जायाखै बेखौ मिथिथ'ला। जे जन काजि आदा जे बिथाङाबो माने क्लियारिफिकेसन होदों जे बिथांनि सायाव एसे भिडिअ बुंदों आरोना। जे दायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना, जे जानाखि mwidhwm बसुमतारि जे बिथाङा मा फोरमायदों आरो बिथाङा मा बुंदों जे नोंथांमोना गासैबो जे खोनासंबानो जाबाय आरोना। गिबियावनो खुलुमनानै लाग्रोदों आंनि फेसबुक पेजनि लोगो नोंथांमोन आरो इउटुबनि जि लोगोफोर। mwidhwm बसुमतारिया फैनो गोसो गैयामोन ससियेल मिडियायावहाय नैबे साननैसोआव माने जि जाथाय जानानै थांबाय, जोबोर गिदिर जाथायानो जानानै थांदों। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय। बे जाथायनि सोमोन्दै आङो फंनैसो सावरायगोन, मानो होनोब्ला आंखौ जि माने ससियेल मिडियायावहाय बुहुत माने भाइरेल खालामगासिनो दङ। ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि भाइरेल खालामबाय दं, माने उफाय गैयैयाव माने ओरैबायदि मानसिफ्रा आं बुंनो थांगासिनो आरोना बे खोथाखौबो। माने मानसिफ्रा ओरैबायदि थायो, माने थैनायनि बायद'आवहाय नारसोमनानै हरो मानसिफोरखौ। आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोनहा निस्सय मोनथिखाबाय जानो हागौ। नैबे सानजौफु समाव आङो फैनानै दिनै भिडिअ बानायफैदों। आङो बाथ्राखौ फोरमायगोन, मानो होनोब्ला फोरमायनांगौ बायद' जानानै फैबाय। आङो सिरियैनो थानो नागिरदोंमोन। आङो बेफोरनि बागै जेबो बाथ्रा बुंला होननानै, जि जाबाय गोरोन्थिया मावफ्रांबाय होननानै आङो माने सिरियानो थाबायमोन माने आरो थानोनो सानदोंमोन। नाथाय ओरैबायदि जानानै फैबाय, माने बुंनांगौ बायद' खालामनानै फैबाय आंखौ। ससियेल मिडियायावहाय आंखौ बहुद मानसिफ्रानो आंनि बागै भिडिअ खालामबाय दं, भाइरेल खालामबाय दङ आरो आंनियावहाय लिंक हरै आंखौ बहुद मानसिफ्रा सोंहरगासिनो दं, आदा मा जादों, फंबाय मा जादों। ससियेल मिडियायावहाय माने नोंनि भिडिअ जोबोदैनो स्प्रेड जागासिनो दं, गोसारगासिनो दङ। आंबो नायदों, नोंगौ भिडिअ बहुद मानसिफ्रानो बानायदों, बहुद मानसिफ्रानो मोजां बुंदों, बहुद मानसिफ्रा गाज्रि बुंदों। बांसिन मानसिफ्रा गाज्रि बुंदों। जाहोना बेनो गाज्रि बुंनायनिया, माने बिथांमोनहा फुल डिटेल्स मोनथिया मा जादों, काहानिया मा जादों। आंखौ माने ससियेल मिडियायावहाय बुंसोदों, नाम सुदों, आंखौ गाज्रि नाम सुदों। बिथाङा माने 7 लाख फैसा जाबाय, 8 लाख फैसा जाबाय, सोरबाबा होनदों 15 लाख फैसा जादों। सासे आइजोनिफ्राय बेफोरबायदि फैसा जादों, बेफोरबायदि आंखौ बिराद गाज्रि मुं सुगासिनो। दायो आं मालाय आरो माथो बुंनो, नोंथांमोनहा बेफोरखौनो सानदों खोमा। नोंथांमोननो सोरबाबा इनफर्म खालामग्रा मानसि दङ, बेखायनोसो नोंथांमोनहा बुंदों। बेखौबो आं मिथिगौ, नाथाय खोथाया बिब्दि नङा। रायजो राजा नोंथांमोन, आंनि भिउवार्समोन, नोंथांमोनहा जि आंखौ सानदों mwidhwm बसुमतारिया फैसा जादों, 7 लाख फैसा जादों, 8 लाख फैसा जादों, 14 लाख जादों, बेफोरबायदि जेबो फैसा जायाखै। नोंगौ फैसाया लादों, आङो लायाखै नङा। आङो रायजो राजानि सिगाङावबो आंनि स्पष्ट भाबै आङो फोरमायनानै लादों आङो फैसाखौ मोनसे खामानिनि थाखाय लादों, नाथाय गासिबो फैसाखौ रिटार्न खालामफिननाय जादों। माने लास्ट खिनियाव माने एसे एनै थालांनो हागौ, नोंगौ आं बेखौबो होनदों, थालांदों, एसे एनै थालांदों। नाथाय आं बेखौबो प्रमिस खालामदों, आं बे फैसाखौबो हरफिनजोबगोन होननानै आं बेखौबो प्रमिस खालामनाय जादोंमोन। नाथाय आचानक मा जाखो, बै माने बेफोरबायदि आं हरनायाथ' हरफिनखागौमोन नालाय, बैनि गेजेरावनो किसुमान प्रब्लेम जानानै माने बेफोरबायदि प्रब्लेमा, माने बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय। बेनो रायजो राजा नोंथांमोन, आङो मा फोरमायनो। जाथाया नोंगौ, नाथाय नोंथांमोनहा होनदों, किसुमाना होनदों आंखौ मिटिं जाफुबाय थानाय समावनो mwidhwm बसुमतारिया खारदों, mwidhwm बसुमतारिया मिटिङाव थायाखै।
बिनि थाखायनो होसो होसो बुजादों बेफोरबायदि बुंदों बेफोरबायदि जेबो नङा रायजो राजाफोर खोनासं नंगौ जोंनि मोननैबो गामियाहाय मोजाङैनो मोजां मिटिंखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे मिटिंआ जोबनायनि पर्यायाव फैबायमोन जोबसै पर्यायावहाय जोंनि जि नामखौ आं लाया सासे गाहाय जि दैदेनगिरि बा जोंनिनो गामि खाथिनि आरोना आं नामखौ लानो गोसो गैया बिथाङा मा खालामदों लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों बै बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो नङा होमबा दाउ अमायाबो गिनानै खारो मोनथिबाय दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना दाउ अमाया मानो खारो निस्सय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो माने बिथांमोनाथ' नङा जिब जुनाराबो खारो मोनथिबाय अब्ला जोङो सासे मानसि जों मानसि हिसाबसो जों सासे मानसिसो नङा होमबा जों सासे मानसि अब्ला दाउ अमायानो जुदि बुथार जागोनखौ गिनानै खारोब्ला रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निस्सय मानसियाबो खारगोन दे मोनथिबाय खारगोन खारा नङा खारगोन मानसिफ्रा निस्सय खारगोन आं बेखौ आं स्पष्ट भाबै होनना होनदों खारगोन मानसिफ्राबो दाउ अमायानो गिनानै खारोब्ला मानसि माहारिया मानो खारा जानो मोनथिबाय खारबाय आङो दे नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों आं खारदों औ जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा खारदों आङो नंगौ नोंथांमोना थिगखौनो नुदों नोंथांमोना थिगखौनो खोनादों खारबाय बुजाबायबो आङो दे बुजाबाय खारनानै बुजाबाय दे आं बेखौबो मानिनानै लाबाय आरो जाय माने बुजाखांनायनि उनाव बिदिनो मोनाबिलि समावहाय ससियेल मिडियायावहाय माने बहुत माने स्प्रेड जाबाय भिडिअफ्रा माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामग्राखौबो आङो मोनबाय नाथाय आं जेबो होनाखै आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों माबा मोनसे बुंगोन बेखौबो माने बेफोरबायदि माने जाथाय बिराद गिदिर जाथाय बियो मोनथिबायना बेफोराव माने खुसि मोनबाय आरो ना माने खुसि मोननाय बायदि माने बहुत माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होबाय मोनथिबाय माने बेफोरखौ होनो खुसि मोननाय आरो ना मोनथिबाय मानसिया बिराद गिदिर जाथाय जादों बेनि गेजेरावहाय मा खालामदों माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होदों माने ओरैबायदि आं होनदों माने ओरैबायदि पर्यायाव लांदों मैदोम बसुमतारीखौ माने फोथैनायनि लामायावहाय ओरैबायदि लांदों माने जाय मानसिया साहसि खम जाय मानसिया गोसो थौले आं होनदोंना बै मानसिया अलरेडि सुइसाइड जानानै थैखागोन आं बेखौनो होनबाय थादों जायहा गोहो बोलो गैया जायनि गोसोआ थौले बैफोर मानसिया अलरेडि सुइसाइड जानानै थैनायनि अनगायैनो जेबो थाहैखाया जों नुयोना ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोर आइ आफामोन अबेबा मिटिं जानाय समावहाय जेब्लानाखि अनेक मानसिखौबो नुबोबाय जोङो सेन्देल गानहोनाय मा गानहोनाय बैफोरखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामो बैनि उनाव मा खालामो जाय सेन्देल गानहोजाग्रा बैफोर लाजिनानै मा खालामो सुइसाइड जानानै थैयो मोनथिबाय अब्ला दायनिगिरिया सोर जागोन खोन्थादो आंनो दायनिगिरिया सोर जागोन अब्ला मोनथिबाय माने दिनैनि दिनाव मैदोम बसुमतारीखौ बेफोरबायदि लामायावहाय माने नारसन हरगासिनो माने मोनथिबाय ओरैबायदि लामायाव लांगासिनो माने ससियेल मिडियायावहाय स्प्रेड खालाम माने जेन मैदोम बसुमतारीखौ माने थैनायनि लामायावनो लांगासिनो माने बेफोरबायदि मोनथिबाय नाथाय बेफोरबायदि जेबो नङा जेरखम जोंनि गेजेराव बेफोर ओरैबायदि मानसिफोरबो दङ गावनि गोसोखौ हमथानानै गावनि खामानिखौ आवगायलांग्रा मानसि बहुत दङ दा आंबो बिदिनो सानदों दा गोसोआवहाय जे नङा गोरोन्थिया खेबसे जायो मानसिनावहाय नाथाय जावले जायोबासो खेमा होजाया दिनै आंनि गेजेरावहाय बेफोरबायदि खेबसे गोरोन्थि जानानै फैबाय आरो बै गोरोन्थिया ओरैबायदि गोरोन्थि जादों आंनि जि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै खेंनानै होदों मोनथिबायना आं साबायखरसो होदों दिनै मैदोम बसुमतारीया मानो आंनि जि अन्धकार जानानै थानाय मेगन जि आंनि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै हासिनानै होदों मैदोमखौ बुजिबाय बेनि थाखाय आं रोजा साबायखरसो होदों मोनथिबाय मैदोम बसुमतारीया साबायखरसो होदों मानोना आंनि जि खाना जानानै थानाय मेगन गावनि बिमा बिफा आंगोनि बिसि आंगोनि फिसा जि आंनि फेमिलिफोरजों जि आङो खाना जानानै दंमोन ना मेगन नुवाखैमोन ना बिमा बिफानि अननाय बैफोरखौ मेगन हासिनानै होदों मैदोमखौ जे नोंगौ बिमा बिफाजों आलो गोजोन थानांगौ दिनै आङो बिनि थाखाय रोजा साबायखर होदों आंनि फेमिलिखौ जि आबुङै मेगन नुहोनायनि थाखाय दिनै आङो
रोजा रोजा साबायखर होदों आरो खोथाया जाहैबाय बेनो किसुमान मानसिफ्रा कमेन्ट्सआव जिबादि बाथ्रा बुंदों आरोना जेन गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब होननाय बायदि मोनथिबाय गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब मोनथिबाय मोननै गोसोजों गोरोबलायोबासो किसुमान खामानियाहाय जायो मानो होनोब्ला मोननै आखाइजों जेब्लानाखि आखाइ खबगोन अब्लासो आखाइनि जि सोदोब बियो गोमगोन नङा होमबा जेब्ला आखाइ थोंसेजों आखाइ खबनो नागिरगोन बियो अब्लाबो सोदोब जानानै रिंखांनाय नङा बेखायनो माने आं बेखौ जेबो बुंनो थांला माने दाया आंनाव होगासिनो दङ गासिबो दायखौ आंनाव होगासिनो दङ मैदोम बसुमतारिया ओरैबायदि गुन्दा मानसि ओरैबायदि बेफोरबायदि माने आंखौ बहुत मानसिफ्रा बायदि गाज्रि कमेन्ट्स खालामदों बिखेक गामिनि मानसिफोरबो थायो गामिनि मानसिफोरबो ओरैबायदि मानसि थायोना जि बिपदनि टाइमावहाय मिनियो आरोना मिनिनो ओंखारो नंगौ गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जायो खेबसे खेबनै नङा खेबथामावहालागै माबा होजाया खिन्थु खेबसेनि थाखाय गावहा माने मा जानानै थानांगौ गावहा मोनसे सिनसियार जानानै थानांगौ आरोना दिनै मैदोम बसुमतारिया खेबसे गाब्र'दों मोनथिबाय खेबसे गाब्र'दों माने मा एक्सिडेन्ट जादों मानसि माहारिया एक्सिडेन्ट जाया नङा जायो गासिबो बुस्थुआनो जायो एक्सिडेन्ट जायो खेबसे जायो आरोना खेबसे जायो बेनिखायनो आं भिडिअ जेबो लाबोआ होननानै सानदोंमोन नाथाय आंखौ ओरैबायदि मुं सुगासिनो ना ससियेल मिडियायावहाय आंखौ लानानै ओरैबायदि मुं सुगासिनो जे लाख थाखा रां जादों सोरनिफ्रायबा बेफोरबायदि मुं सुगासिनो नाथाय आङो बेफोरखौ नुनानै आङो सह्य खालामनानै थानो हायाखै मानो होनोबा आंहाबो मोनसे मान सन्मान दङ बे मान सन्मानखौथ' आंहा थांखाबाय नालाय ओंखायनो आङो फोरमायनानै लानांगोन बे खोथाखौ नङाबा सोरनिबा बाथ्रायावहाय जुदि नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोननानै थायोब्ला थादो आरो माथो खिन्थु खोथाया बे नङा आं होनबाय थादों मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन अब्लासो जि सोदोब बियो आखाइनि जि सोदोब बियो रिंगोन बिदि नङा जे हारसिङै आखाइ खबनानै बा आखाइ फारसेजों आखाइ खबनानै माब्लाबाबो सोदोब रिंहोनो हाया नोंथांमोनहा एसे बुजि खोथाखौ बेफोरबायदि जेबो नङा आरो जि जानानै थांबाय आङो आरो नेक्स्ट टाइम आं होनदोंना नेक्स्ट टाइम आरो मैदोमनि मेगनखौ होनदोंना जोबोद मोजाङैनो खेंनानै होदों बिमा बिफाजों अनज्लायनानै थानो होदों बिमा बिफाजों माने सेकेन्ड टाइम खाबु होदों आरो आंखौ जे बहुत आं बिनि थाखाय रोजा साबायखरसो होदों दिनै गोसो थौले मानसि मोनब्लाथ' मा लांखायावनो थैनानै थांखांसिगौमोन नाथाय बे नङा मानसि माहारि उजिदों एक्सिडेन्टआ जाया नङा जायो खेबसेयाथ' जाखागोन आरो आं बेखौ बारा गिदिर इस्यु होननानै आं साननानै लाया मानो होनोब्ला आंनि खामानियावहाय आंहा थांखि होसोनांगौ दङ बेफोरबायदियावहाय आरो आङो ससियेल मिडियायावहाय बारे फैबाय थानांगौ होननानैबो आं सानाखै बिनि बागै आरोना बिनि बागै बारे फैबाय थानांगौ होननानै आं सानाखै मानो होनोब्ला आंहा जि गावनि मावनांगौ खामानि दं बेवहाय माने बेस्थ' जानानै थानांगोन बेनो रायजो राजा नोंथांमोन माबाफोर जायोब्ला आरो आङो फोरमायनानै होबावगोन दिनैनि दिनाव बेखौ बेयावनो आङो फोजोबथ'नोसै भिडिअखौ दा नोंथांमोनहा साननानै लादो जे आं होनबाय थादों दायखौ आंनावल' होदों जाबसिननाया आंखौल' जाबसिनबाय थादों आं बेखौनो होनदों जे फारनै आखाइजों खबबासो सोदोबा रिङो होननानै बिदि नङा जे फारसेल' आखाइजों रिङा बेखायनो खोथाया बेनो नोंथांमोनहा मा बुजिदो आंनिफ्राय बेनो आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आरो बुंगोन होननानै आं सानाखै नोंथांमोनहा जिबादि भिडिअ बानायबाय था मोनथिबायना बानायबाय था जि बानायबाय था मोनथिबायना नाथाय नोंथांमोनहाबो खेबसेबाबो साननांगौ किसुमाना मोजां कमेन्ट्स खालामदों जे दायखौ मोनदों होननानै बेफोरबायदि खालामनाङा होननानै नाथाय आयेननि राहा लानांगौ आङो होनदों दे गोरोन्थि मावबाय जेब्ला नायनि बे खेबसेखौ नङा होमबा गोरोन्थि मावदों जेब्ला गोरोन्थिखौ गाव गावबागावनिखौ मानिनानै लानाया गाव गावबागावनि कर्तब्य बेनि थाखायनो नोंगौ गोरोन्थिखौ मानिनानै लानांगौ आरो बिथांमोना होनबाय थादों आंखौ माने लाजि फोनांनाया बेनो मिटिं जाया मालानो बिदिनो खारदों मादों बिदि जेबो नङा रायजोफोर नोंथांमोनहाबो खेबसे जुदि सोरनावबा सोंब्ला मोनगोन जे मैदोमा मानि थाखाय खारा मोनथिबायना मानि थाखाय बुजाया आरो किसुमाना माने जोंनि बे जि सिगांनि जालांनाय जाथाय जे माबा एनिथिं MJ नि साइल नामा मा नामा बेफोरबायदि बुंदों बेवहाय जेबो बिथां MJ मोननि जेबो आखाइ गैया आं बेखौनो स्पष्ट भाबै होनदों माने बहुत मानसिफ्रा माने डाउट जादों कमेन्ट्स खालामदों
एनिथिं एमजिया माबा मोनसे चाइल्ड बाहायदों नामा होननानै बेफोरबायदि जेबो नङा रायजोफोर बिथांनि जेबो आखाइ गैया बेवहाय जि जानानै थांदों आंनि गोरोन्थिनि थाखाय जालांदों आं बेखौ सिमान जायो आरोना रायजोफोर आरो गोरोन्थिया जाया नङा जायो बयहाबो जायो आंखौल' होननानै आं लायाखै जायो गोरोन्थिया माब्लाबा जायो बेनो आरोना आं बांद्राय गोलाव खालामला आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आङो बुंनांगौ होननानैबो आं सानाखै आरो नोंथांमोनहा मा सानदो जिखुनु जाया आरो आं होनबाय थादों जाय मानसिफ्रा आंनि एगेन्स्ट माने नायनो बायो आंनि भिडिअखौ दानाय होननानैबो आं बुंबाय थादों किसुमान मानसिफ्रा आंखौ नायनो हायै मानसिफ्रा नायनानै आंनि भिडिअफोरखौ नायनानै ओरैबायदि मेगन सायो आं होनदों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो बादोंब्ला नायनाङा नोंथांमोनहा एकदमबारे नायनाङा होनदों आंनिफ्राय बेनो अनुरद आरोना नायनाङा बेनो दे बाय बाय लोगोफोर